Mà hành nó tới bây giờ rồi hành semua biru kan aku hành yang kishut mana rồi ini yang begini ada अच्छा जरा मुका मुंगलाय माने मत दिनै जों पदनगर बिलासि मिटिं खालामनो थांफोरो कासे आरो गथना गरि थाखा अब माने बेलाखि जाया त म तामनाय अब जोंथ तिपार मथन थि गासि मिटिं खालामनो थांमोनि अ जागा बिजिग्रो केबंनि लामा कासु बुखादा कोन बुटक गखले बुटक तो खालाया एमनि बरतो लाथा दा काट बकस तेजाखौ बर कयजन रो बुजा खाने एमने ता बुजा 3 जन बुजा खा बर के खर बसे बर पेन बिसि या बर एमने 12 13 जन नकाना के खर तम बुजा खाना खर तम बुजा बिसि recording ka Bawaan para perjalanan, dia perjalanan ke abu ke Thailand luar, sampai एक नंबर 3 नंबर 2 नंबर वाट 3 वाट ini kita. Aika, sama memang benar. Bisa lebih cuma. Kuda ya ada. Ini bisa masuk. Hai berkenan. Ayo kau tahu ni? Bukan dek. Ayo kami orang jadi dong. अच्छा जरा ताम लायखा दिने सुंट पड़नगर गाँव सबने और सिवरी पाराव कैसा आरो नै सिन्टी पारा म थाना हामदोंनाय रसना खबर फाइगार दिनै जे आबादा पाप खालाम लायो न बाइक ताम लायलाय नै जों थांलायमोन जे जों 4-5 जन थांलाय हायनि न हायनि थांलायनाय जों हाबैनि आसुबैनि किसे कक सालायया आवन परा हेन पर मास बर फायु पिं खलाय ताम खलाय नक तां खलाय पाइ जों गर tin महाराजनि दाइक नों बाय जों किसा कक सालाय नै फायमसै नै थांगाबो सासे परायखान 15-20-25 जन रंग लामाव कासु दंलायया इनके जों तो बर मिटिं ते खायदिं गान जों खालायलिया नै जों फायलायमोन अब जों लामाव कासुनाय आनो तर कामनि सासबुइ खा तर बुसि खा बुसि फाटिगा जों कुसमा याके किन्तु जों बनो बुइ का फायमोन ते खर बस बुजा खाना तिब्रा सिन लगी एमने जों खर ताम तो मोटा-मोटी लास्ट जों जे आरो सिनि चेयरमेन मा लास्ट जों बरके जों कासुना थाका चेयरमेन सिनि बर के खर बस दुलु मासा बर बुरा आबो तो बनबो दागा सभा खलाय खासो बर बुरा ना बनो नन का
Mana nanti gua. Enggak.